टाइटानिकआ गंसे जोबोद गेदेर जाहाजमोन। जुदि टाइटानिकखौ गोजौ खालामना फसंना दोनो अब्ला बियो बै समनि बिल्डिंजों समान जागौमोन। बे टाइटानिकखौ ओरैबादि बुंनाय जादोंमोनदि जे बियो माब्लाबाबो दैयाव गोदोरोङि जाहाज। बेखौ रावबो सानाखैमोनदि जे बे एसेबां गेदेर जाहाजआ माब्लाबा दैयाव गोदोगोन। टाइटानिक जाहाजनि मोनसे गोमोथावसिन बाथ्राया बेनोदि जे बियो गोबां गोख्रैथिजों खारनो हानाय गंसे जाहाजमोन। बे टाइटानिक जाहाजखौ बानायनो थाखाय व्हाइट स्टार लाइन मुंनि मोनसे कम्पानिया आखायाव लादोंमोन। टाइटानिक जाहाजखौ बानायनायाव गासै 48 कौटि प्राम एबा 48 क्रर रां खरसा जादोंमोन आरो बियो बै समाव जोबोद गोबांथारमोन। टाइटानिक जाहाजखौ गासै 2000 सो मानसि थानाय मोनसे टीमआ बानायनाय जादोंमोन। जे बेखौ बानायनायाव माखासे बानायग्रा सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। टाइटानिकआ गंसे ओरैबादि गेदेर महरनि जाहाजमोन जे गेदेर महरनि थाखायल'मोन। टाइटानिकनि आबुं मुङा जाबाय RMS टाइटानिक एबा रयेल मेल शिप टाइटानिकमोन। टाइटानिकआ 53 मिटार गोजौमोन आरो बिनि गोलावआ 269 मिटार। 57,000 फार्म लिटार गाइखेर आरो 20,000 बियार बटल बे जाहाजाव दंमोन। बेनिनो 8,000 सिगारेट अरायबो बाहायजायोमोन। टाइटानिकआव गासै मोनथाम रोखोमनि क्लासफोर दंमोन। फार्स्ट क्लासनि टिकेटनि बेसेना 2.70 लाख, सेकेन्ड क्लासनि टिकेटनि बेसेना 1 लाख आरो थार्ड क्लासनि टिकेटनि बेसेना 2,000 मोन। गासैबो दावबायारिफ्रा गावबा गाव फसायनाय क्लासखौ सेलेक्ट खालामदोंमोन। आरोबाव बे जाहाजावनो सुइमिं पुल आरो एक्सारसाइज खालामग्रा रुमफोरबो दंमोन। नाथाय सोंथिया बेनोदि बेबादि बै समाव मा गेदेर जाथाय जायामोन जाय टाइटानिक जाहाजआ गोदोनो गोनां जाबाय। बेबादिनो टाइटानिक जाहाजआ 4 दिन गाहामै गाहाम आवगायलांबाय थादोंमोन आरो टाइटानिकनि दावबायारिफोराबो जोबोद खुसिमोन मानोना बिसोर गासै नांगौ मुवाफोरखौ टाइटानिक जाहाजावनो मोनजोबदोंमोन। बेबादिनो टाइटानिक जाहाजआ आटलान्टिक लैथोमा फारसे दावगालांगासिनो दंमोन। 14 एप्रिल 1912 सानडे। बे समाव मोनायाव लैथोआ जोबोद थाजिममोन नाथाय अख्राङाव अखाफोर गैयामोन। जोबोद बांद्राय खोमसि जानायनि थाखाय टाइटानिक जाहाजनि गोजौआव थानाय सानै लामा नोजोर होग्राफोरा जाहाजनि सिगांनि लामाखौ नुहुरनायाव गोब्राब मोनदोंमोन। टाइटानिकनि मोनसे गोमोथाव बाथ्राया बेनोदि जे टाइटानिकआव मोनसेबो दुरबिन गैयामोन जायनि थाखाय उदां मेगनजों टाइटानिकनि सानै जाबायमोन। जाहाजनि आगदानि बाहागोआ बरफनि थुख्राजों सौग्रावमारनायसै। जेब्ला जाहाजआ गेदेर महरनि बरफ थुख्राजों सौग्रावो अब्ला जाहाजनि दावबायारिफोरा गावजों गाव सौग्रावना गोग्लैलायनो हमदोंमोन। सौग्रावनायनि जाहोनाव जाहाजनि आगदानि बाहागोआ फुरायै गुदुं जादोंमोन आरो लासै बे गुदुंनि सिंजों दैया हाबलांनो हमदोंमोन। नाथाय जाहाजनि दावबायारिफोरा मोनथियाखैमोनदि जे जाहाजाव दै हाबनो हमबाय। जेब्ला गोबां दैफोरा जाहाजनि सिङाव हाबलाङो अब्ला जाहाजनि दावबायारिफोरा ओरैबा ओरै खारलाबायनो हमबाय। सुबुंफोरनि जिउखौ बासायनो थाखाय बे जाहाजाव गासै 20 थाल' लाइफबट एबा फिसा नावफोरल' दंमोन जेराव 40 था लाइफबट थानाया गोनांमोन। गिबियाव बे लाइफबटफोरनि गेजेरजों हिनजावफोर आरो गथ'फोरखौल' बासायग्रोनाय जादोंमोन। बे जाहाजनिनो माखासे मिउजिक दामग्रा टीमफोरा थाबैनो मिउजिक दामनो हमदोंमोन जाहाथे दुखुथिया जाहाजनि सुबुंफोरा बोलो मोनखाङो एबा खुसियै जिउ नागारलांनो हायो। हर गोनायनि जाहोनाव नङा, बे आटलान्टिक लैथोमानि दैनि गुसुखौसो सहायनो हायैनि जिउ नागारनांदोंमोन। बेबादिनो जाहाज गोदोनायनि जाहोनाव मिउजिक दामग्राफोरजों लोगोसे 1500 सो सुबुंफोरा जिउ नागारनो